गासिबोनिसिम खुलुमग्रोनाय थाबाय। जोंनि नैबे सुखानजरा गामि जेनाखि पटबझरा समस्ति बिटिसिनि जोबथा खोला साइडजोंहाय जेनाखि दिबितला ब्लक थानाय बे गामियाव जोंनि दिव्यांग बिदा फंबाय आइ आफा रायजो राजाफोर दं थानायलाय बेवबो जोङो जोंनि मानसिफोरखौहाय गासिबो बहाय जोंनि जेनाखि सुबुंफ्रा गोबाव समनिफ्राय 17 बोसोर जे खुंथायाव थानाय सरकार बेयाव जोंनि सरकारफोरनिफ्राय जोंनि सुबुंफ्रा मा मोननो मोनखो आरो मा मोननो मोनाखै मा जालांखो बेफोरखौ खबर बा सुलाद लानायजों लोगोसे जोङो गामियाव अबे लामाफ्रा मोजां गाज्रि बेफोरनि सुलाद लानायजों लोगोसे जों नुनो मोनोदि 17 बोसोराव जेसेबां डेभेलप जादों दा बे रोखोम डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै। नंगौ जोंनि सरकारा दासिमबो खना खनला लामा सामाफोरखौ नायदिंगासिनो दङ, लासैनो मावगासिनो थागोन बा थागासिनो दं। दा मोनफ्रोमबो दालां आरो लामा जेनाखि मानसिफोरनि थांलाय फैलाय जेनाखि गामियाव स्कुलनि जे गथ'फ्रा दैज्लांनि समाव हाब्रु दैब्रु ड्रेसफ्रा लेथ्रा जानानै फैफिननाङो होननानै गावबुरानि जों खुगानिफ्राय बेरखांनाय बा खोनानो मोनदों, गावनो बुंदों जे गथ'फ्रा स्कुलाव थाङोब्लाबो लामा सामायाव गोग्लैनानै आरो स्कुलाव थांनो मोनाजासे गिदिंना फैफिननाङो होनना बुंदोंमोन। बेखायनो नैबे आङो बिटिआर हालामनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारनिसिम मोनसे खावलायनाय, सुखानजरा गामिखौबो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानायलाय एसे नायगिदिंनानै थांनाय 17 बोसोराव जे सरकारा डेभेलप खालामलाङाखै, जोंनि सरकारा लासैनो डेभेलप खालामगोन होननानै एसे नायगिदिंफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। जेनना बाव थानाय भटार्सफ्राबो जोंनिनो मानसिफोर, दा जोंजोंनो दंफायो। दा बेखायनो आंखौहाय बाहाय मोनसे जेनाखि फैबाय थानाय जोबथा आसामनि जेनाखि भट 7 तारिखआव जानो गोनां जे लकसभा 1 नं क'क्राझार लकसभा बे समस्तिनि मानसिफ्राबो आंखौ खावलायहरनायलाय बेवहाय केम्पिं खालामफैनो थाखाय आं बिसोरजों गोरोबनानै दिनैहाय केम्पिं खालामफैनो बा नायगिदिंफैनो फोसावदिंफैनो बाध्यता जादों। नंगौ एबारहाय गासिबो थालांनाय जेनाखि लिस्टफोर बेफोरखौ गासिबो होजोबगोन होननानै सारा जोंनि जेसेबांनाखि बिटिआर हालामावहाय थालांनाय लिस्टफोर दङ आरो जेनाखि मोननांगौ बैफोरखौ गासिबो होजोबनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय बेंगिरिफोरनो बेफोरनिसिम खौरां हरजोबखाबाय आरो गावनिफ्रायबो थालांनाय जेनाखि अरुणोदय स्किम आरो जेनाखि होनो गोनां होनांगौ बैफोरखौ होलांबाय थागोन होननानै सारा खोथा होदों। गाबोनल'सै बिसायख'थिया माबाफोर मेसेज होनांगौ दङ रायजो राजाफोरनो? बेखौनो आङो फोसावनो सानो, पटबझरा जे समस्तियाव जायनाखि बिजाथिखौ जे पटबझरा समुद्र ओनसोलनि आइ आफा बिदा फंबायफ्रा जे गोरोन्थियाव जायनो भट होनानै देरहाहोबाय, दा नुनो मोनो 3 बोसोरावहाय बिथाङा जेबो मावनो हायाखै। दा माबोरै मावनो हानो अरुणोदयखौ सरकाराव थानाय, दा माबोरै मावनो हानो अरुणोदयखौ सरकाराव थानाय जेनाखि गाहाय खुंथायगिरिफोर बा खुंगिरिफोर बैसोरसो होनो हागोन। दा बिरोधियावहाय थानाय अपोजिशन पार्टियाव थानाय जेनाखि बिजाथि बैफोर सोर अबे लामाखौ बानाय हागोन आरो अबे दलंखौ सोरनि गाबनाय उखैनायखौ आरो सोरनि मोन्थायखौ बियो सुफुंनो हानो? रायजो राजाफ्रा पटबझरानि समुद्र रायजो राजाफ्रा गोरोन्थि खालामनाङा बा भुल साननो नाङा। दानि सरकारा जाहैबाय मानबता थानाय बा शान्ति गोजोन आरो खौसेथिनि सरकार। बयबो हारि माहारि धर्म जाति बासिया जासे गासिबो जाति धर्मनि मानसि बा सुबुं माहारिफोरखौहाय खौसेयै लानानैहाय जौगानायनि खामानि मावलांनो नागिरदों। 17 बोसोराव जोंबायदि मानसिनि जेनाखि खामानि मावनांगौमोन जोंखौ लानानै जोंनि थाखाय मा रोखोम मोनथायखौ मावलांनांगौ बैफोरखौ जोंनाव सोङाबालानो बा जोंखौ लायाबालासे खामानि मावलांदों होननायखौ नुनो मोनदों।
गासै पर्बतजरा समस्तियावबो एबार जेसेबांनाखि जायगायाव आङो इलेक्सन फोसावबाय थादों नुनो मोनो एबार मोनमोन मानगोनां बायद' पर्बतजरा समस्तिनि बिजाथि मोनमोन बायद'नि बिरुदियै जों पाब्लिकफोरखौ गसंनाय नुनो मोनदों दा बिनि होनो हायै 3 बोसोराव जेनाखि खंख्ला जानाय नैबे गावनि बिबानाव थानाय जेनाखि गोहो गैयै रायजोनो मोनफ्रोमबो जेनाखि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय लामा सामा दै जेनाखि मानसिफोरनि जेनाखि हस्पिटालनि समस्या सुखानजराव मोनसेबो हस्पिटाल जोङो गामि खाथियाव नुनो मोनाखै दा लामानि अबस्थायाबो मोनफ्रोमबो मोजां नुनो मोनाखै लोंनाय दैनि थाखाय बेबस्था गैया अब्ला 17 बोसोराव जा डेभेलप जादों होनदों माथो पर्बतजराव मोनसेबो डेभेलप जानाय नुवाखै बुंब्लाथ' जोंखौ बिराद दुखु मोनो 17 बोसोराव जा खामानि मावदोंनो पर्बतजरा मानोथो डेभेलप जायाखै ना पर्बतजरा बिटिआरनि बाहागो नङा नामा रायजोफोर बेखौ बुजिनानै ला एसे जोङो थान्दा गोसोयै अबे सरकारा सिगांथिं मानसिफोरखौ आवगायनो बा समस्याफोरखौ सुफुंनो नागिरगासिनो दं मावलांगासिनो दं 3 बोसोरनि सरकारा लासैयैबाबो जेसेबां मावनो हादों 17 बोसोराव बेखिनिखौनो मावनो हाजोबाखै होननानै जों साननानै मोनदों जयन्त बसुमतारी साराथ' गासैबो जाथि बेजाथिनि गासैबो मदद मोननानै सारा भारतआवनो नैथि पजिशनाव बे गोबां भट लानानै देरहासार जागोन होननानै जों बुंथिनो हायो बा बुंनानै जों गौरबथा जानो हायो दा जोंनि आसामजों लोगोसे सारा भारतआव बे सेकेन्ड पजिशनावहाय हाइस्ट भट लानानै देरहागोन आरो सारा भारतआव बियो जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय सासेल' बिटिआर ओनसोलनि सानै जेनाखि केन्डिडेट मानगोनां दिलीप सैखिया डांगरिया आरो जोंनि क'क्राझार 1 नम्बर लकसभा समस्तिनि जयन्त बसुमतारी सारा मिनिस्टार मोनगोन होननानै आं आशाबादि আজি আমার সুকুঞ্জরা পার্ট 2 গাঁৱত যে আমার কোকরাঝার ডিস্ট্রিক্ট দিব্যাংগ সন্তানৰ পৰা আমাৰ গাঁৱত উপস্থিত নিৰ্বাচন সম্পৰ্কে যি প্ৰচাৰ অভিযানত আমি আমাৰ একেলগে এই নিৰ্বাচনৰ সম্পৰ্কে আমি একেলগে উপস্থিত আমাৰ সভাপতি প্ৰদীপ মুছাহাৰী আজি আমাৰ গাঁৱত এই নিৰ্বাচন সম্পৰ্কে আমাক ভালকৈ বুজাই গ'ল আৰু বুজাই দিয়াত আমাৰ যি গাঁৱৰ সমস্যা এই সকলো সমস্যা আজি আমাৰ দিব্যাংগ সন্তানৰ যি সভাপতি এই সকলকে বুজি পালে আৰু আমিও আমাৰ অভাৱ অভিযোগবোৰ আজি মিটিঙতে আমি উত্থাপন কৰিলোঁ যে আমাৰ সুকুঞ্জৰা পাৰ্ট 2 যিখন আমি পাহাৰীয়া অঞ্চলত আমাৰ বহুতৰ পিছপৰা জায়গা হয় আৰু পিছপৰা অঞ্চলত আমাৰ বহুতৰে সমস্যা এনেকা হয় যে 1 নম্বৰত আমি আমাৰ সমস্যা ৰাস্তা ঘাট এই ৰাস্তা ঘাট আমাৰ বহুত সমস্যাত পৰি আছে যে ইয়াৰ পৰা আমি স্কুলত যিবিলাক ল'ৰা ছোৱালী যায় আমাৰ ইয়াতে আমাৰ গাঁও অঞ্চলত আছে আমাৰ LP স্কুল ইয়াৰ পৰা আমি ME স্কুল নাই আৰু হাই স্কুলবিলাক নাই আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক হাই স্কুল আৰু ME স্কুল যাব লাগিলে আমি কাজিগাঁওলৈ যাব লগা হয় কেতিয়াবা আমাৰ ৰাস্তা ঘাট নথকাৰ কাৰণে সাইকেল দি যোৱা হয় সাইকেলত কিবা স্লিপ কৰিলে তাতে আমাৰ লেত্ৰা পেত্ৰা এই ড্ৰেছবিলাক আকৌ স্কুল যাব নাপায় হয় ইয়াতে আমি ঘূৰি আহিব লগা হয় আৰু কেতিয়াবা আমাৰ গাঁও অঞ্চলৰ মানুহ যেতিয়া বেমাৰ আজাৰ হয় আমি ইয়াত গাঁৱলৈ 108 এনেকা এম্বুলেন্সবিলাক মাতিব নাপায় কাৰণ আমাৰ ৰাস্তা ঘাট নথকাৰ কাৰণে আহাটো আমাৰ বহুত দুৰ্ভাগ্যজনক ইয়াৰ কাৰণে আৰু আমাৰ 2 নম্বৰত সমস্যা আছে যে পানী খোৱাৰ পানীৰ বহুত আমাৰ সমস্যা আছে ইয়াত যিবিলাক দমকল আছে দমকলত আজি আমি কৰালি সিজনত একেবাৰে শুকান হৈ যায় আৰু নষ্ট হৈ যায় ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ যি বৰ্তমান বিটিআৰত চৰকাৰ শাসনকাল চলি আছে আৰু যিটো প্ৰধান
ডাঙৰীয়া আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আমাৰ এই সুকুঞ্জৰা অঞ্চলৰ যিবিলাক আমি সমস্যা সমাধান কৰিলো সমাধানৰ কাৰণে আমি আহ্বান জনাওঁ আৰু আমাৰ ইয়াত এটা সমস্যা আছে যে আমাৰ সুকুঞ্জৰাত এই অঞ্চলৰ সুকুঞ্জৰা পাৰ্ট 1 পাৰ্ট 2 আৰু পাৰ্ট 3 আৰু ভালুকজৰা বুলি কয় এই অঞ্চলত আমাৰ বিশেষ কৰি চিকিৎসাৰ সুবিধা আমাৰ নাই এই কাৰণে আমাৰ ইয়াত সাব চেণ্টাৰটো আমাৰ অত্যন্ত প্ৰয়োজন হয় এই সাব চেণ্টাৰটো নহলে আমি বেলেগত যাব লগা হয় ট্ৰিটমেন্ট বা চিকিৎসাৰ কাৰণে ইয়াৰ কাৰণে আমাৰ ৰাইজে যাতে বৰ্তমান যিটো বিটিআৰ চৰকাৰ মহোদয়ক আমি আহ্বান জনাওঁ যে আমাৰ এই ৰাস্তা ঘাট আৰু কোৱা পানী আৰু সাব চেণ্টাৰ আৰু স্কুল এইবিলাক যাতে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ অংগ বুলি আমাক এই সকলো সমস্যাবোৰ যাতে সমাধান কৰি আমাৰ ৰাজ্যক যেন উপকৃত কৰে আজি আমাৰ এই মিডিয়াৰ জগতে আমি এইবিলাক জনাবলৈ পাই অত্যন্ত সুখী হলো আৰু আমাৰ আজি সৌভাগ্য বুলি ক'ব লাগিব যে আমাৰ কোকৰাঝাৰ ডিস্ট্ৰিক্ট দিবাংগ সন্তানৰ পৰা আমাৰ প্ৰেসিডেন্ট অল বিটিআৰ সভাপতি আমাৰ এই গাঁওখনৰ দিবাংগ বাই ভনীৰ সমস্যাৰ সমাধানৰ অৰ্থে আৰু আমাৰ ৰাজ্যৰ যিবিলাক সমস্যা সমাধানৰ যি বুজ ল'বলৈ পালে এইটো জনাবলৈ পাই আমি সুখী হৈছো আৰু আমাৰ বৰ্তমান যি চৰকাৰ চলি আছে এই চৰকাৰে আমাক এই সমস্যাবোৰ সমাধান কৰিবলৈ আৰু কৰিম বুলি আমি আশা ৰাখিলো আৰু আশাবাদী আৰু আমাৰ আগন্তুক যি 7 তাৰিখত আমি নিৰ্বাচনৰ যি ভোটাৰ্স এইটো আমি সকলোকে ৰাজি আছো আৰু এইবিলাক আমি সকলো ৰাইজে আমাৰ সিদ্ধান্ত কৰিব আৰু সিদ্ধান্তনে আমাৰ সিদ্ধান্ত শেষ এইটো আমি আহ্বান কৰি পেলাই আজি আমাৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিলো এইটোতো দিয়াতো আৰু সকলোতে আৰু 100% আৰু ক'বলৈ নাপায় এইটোৱে আৰু আইৱে কিছুমান পাইছে বাকিটো আছে আৰু অৰুণোদয়টো কিমান জনে পাইছে এইটো মই নাজানো আৰু বেছি বা হোৱা নাই আৰু অৰুণোদয়টো তো আমি বিটিআৰ যিটো আমি পৰ্বতজোৰাৰ আন্ডাৰত আমাৰ গাঁওখনৰ অংগ এইটো কাৰণে বিটিআৰত সকলোৱে যিটো পাই আছে আমিও কিয় নাপাম এইটো কাৰণে আহ্বান কৰো আমাৰ গাঁৱৰ মানুহ যাতে অৰুণোদয়টো পায় আৰু পাবলৈ আশা কৰি আছে আৰু সকলোৱে আশা কৰে এইটো যাতে আমি সকলোকে পাই কিনি যাতে আমাৰ ৰাজ্য উপকৃত হয় गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजादनानै लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजादनानै लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास महिंद्रा स्कर्पियो महिंद्रा थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पांच वागनार एल्टो केटेन सेलेरियो इग्निक एल्टो केटेन एक्सेलाइ महिंद्रा ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन